समाव दंफैयो आङो मानास माहारिनि साखाथियाव थानाय नारेंगुरि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय बा गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय दिनैहाय होंगो दोंगो लावखार ओंखाम जाफैनायखौ हाजार हाजार मानसिया बे लावखार ओंखाम थावनियाव नुजाथिफैदों आरो लोगोसे रंजा बाजायै गाजा गोमजायै मोसादों बिथांमोना। बे समाव जोङो माखासे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव बा नारेंगुरि थावनियाव बिथांमोना दि नारेंगुरियाव लावखार ओंखाम जानो फैदों बे समाव बिथांमोना बिथाङा बबेनिफ्राय फैदों? दा सादुरबिथायाव लावखार ओंखाम जाखांबाय? जानाय माने जोङो जायाखै ओरैनो बेरायनानै थांगोन आरो खाथि जेनेबा जोंनिया हाजार हाजार मानसि फैदों ना? फैदों। साबेसे फैदों? जोङो 10 जनसो फैदों। माजों फैदों? मारुति कार लाबोदों। कार लाबोदों। ओंखाम जायाखै होनबा? जायाखै जोङो न'आव जायोमोन आरो जों खाथि नालाय जोङो। फैदोंमोन न'आव? फैयाखै नै बोसोरनै सिगां फैदोंमोन आरो ओरैनो बेनिफ्राय एबार आरो दिनैसो प्रथम। नंगौ आरो लोगोसे দাদা ক'ৰ পৰা আহিছে? মই বৰপেটাৰ পৰা আহিছোঁ। কেইজন মানুহ আহিছে আপোনালোক? মই পৰিয়াল আহিছোঁ, আমি 42জন মানুহ আহিছোঁ। নতুন বছৰ বুলি সকলোৱে পৰিয়ালৰ লগত একত্ৰিত হৈ থাকিব ইচ্ছা একেলগে, গতিকে সেই হিচাপ কৰি গোটেইজন আহিছোঁ আৰু। খানা হোৱা নাই, খামেই এতিয়া। হয়, অসমবাসী কি ক'ম, মানা এটা খুব সুন্দৰ অসমৰ এটা মানচিত্ৰ, ধুনীয়া অভয়াৰণ্য আছে ইয়াত, ধুনীয়া সুন্দৰকৈ গোটেই আমাৰ লয়াৰ অসমৰ গোটেই মোটামুটি আহি বছৰৰ আপোনাৰ মোটামুটি ডিচেম্বৰৰ মাজভাগৰ পৰা ধুনীয়াকৈ ইয়াত আহি যায় আৰু আহিয়ে থাকিব, জানুৱাৰী মাহটো আহি থাকিব। এনেকৈ সকলোৰে সুখ শান্তি হওক অসমবাসীক, তাকেই কামনা কৰিলোঁ। সকলোৱে যি ধৰণৰ বিচাৰে সুন্দৰভাৱে অসমখন যেন চলি থাকে, আমাৰ সেইটোৱে কামনা। সকলোলৈ নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা জনালোঁ। ধন্যবাদ। समाव जोङो आरो बिथांनावबो मिथिलाबो बिथाङाबो लावखार ओंखाम जाफैदों। ক'ৰ পৰা আহিছে? মোৰ ওচৰতে ঘৰ, বেছি দূৰ নহয়। এতিয়া গাঁতি বুলি কয়, আনন্দ বজাৰ গাঁতি, তাৰ পৰা আহিছোঁ। আমি একচুৱেলি খানা খাম বুলি অহা নাই, এনেই ঘূৰিবৰ কাৰণে আহিছোঁ। আহি কিনে ভাল লাগে, সেয়ে সমূহ অসমবাসী ৰাইজক নতুন বছৰৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ। খানা খালে নাই? খানা নাই খোৱা, এতিয়া আমি খাম, অলপ দেৰি কৰি খাম, লজত যাই খাম। এতিয়া এনেই ঘূৰিবৰ কাৰণে আহিছোঁ। नोंगौ बिथाङा माखासे खोथा बुंबाय, जों लोगोसे आरो बिथांमोनाबो माखासे बबे फैदों ओरैनो? जों सियालमारिनिफ्राय फैदों बेवहाय, जायगाखौनो जों 6 जन फैदों आरो। खाना जाखांबाय ना? जाथ'वाखै, जों एसे जायगा नायनानै जानोसै ज'नो जिरायनानै। बिराद मानसि फैदों जे जायगाखौ नायखो? बेथ' नायनांसिगोन आरो जेबो खना खनला। नोंगौ बिथांमोनाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। बे समाव दंफैयो आङो नारेंगुरि लावखार ओंखाम जाग्रा थावनि बा पिकनिक स्पटआव। बे समाव दंफैयो आं बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारी खौरां। मुलुगा मोनसे गेलेथिलि, गेलेनाया जादों गोजोननि आयदा। बुहुमाव बयबो गेलेनायखौ सिबियो आरो अनसायो। सिबिनां गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर, क'क्राझाराव बे खेबाव जोलुरनि गिदिर बादायलायनाय। ISPLनि उनाव फिन खेबसेबाव गोजोननि नोगोर क'क्राझाराव माहारियारि थाखोनि जोलुर गेलेनाया जागोन। All India Football Federation, आसाम फुटबल एसोसिएशन आरो बिटिआर सरकारा जथायै बानजायनायाव 28 डिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम बिटिआरनि बिखा क'क्राझाराव 76थि नेशनेल फुटबल चेम्पियनशिप फर हिर' सन्तोष ट्रफी 2022-23 ग्रुप 3 नि गेलेनायखौ खुंफुंगोन। क'क्राझाराव थानाय साई आरो KDSA फोथारावनो बे गेलेनायखौ नुथारगोन। बे गेलेनायाव गुबुन गुबुन रायजोनि मोनद' गोहोगोरा जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, गवा, तामिलनाडु आरो उत्तर प्रदेश
रायजोनि जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। बे जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गासै गोसो गुदुंफोरा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय साइ स्टेडियाम आरो KDSA नि फोथाराव फैनानै होखानाय सम बायदियै गेलेनायखौ नायनो हागोन।